थाइचुक बुफांबाय गदालजा खाजेन टाको बुकुक ताबो सेप्टेम्बर ताल मासिं फाइनानि सिगां थाइचुक फां चावै नङै दरमेन्सु थांनानै जरा फाइगा बताबो चानाय नंनाय ब्लाय फाइनाय आबोनि उक्लगाव ब थौयै थांनाय बनि बागै ताबो ब्लाय लाइसा बेलाय काहाम खुक्लाय तिसानानै नां ओ ब्लाय लाइसा रासो जाक्लाय चक्रायक्लाय बेमार हाबकाय खालिनि थाइचुक काहांकाय थाया अंनाय बनि बागै जों ताबोनि जरावो ओ तालो तिनि जों काहामखे नायसमना नां खालिओ थाइचु पटो बा ग्रु बेगो मति हाय ग्रु बेग रगो महाय पट रगो महाय के थाइरिनानि बागै जों तामो खेनाय हिमाले जों ब्लायनो सि पुइला काहाम खलाय मानायनाय ब्लाय कुसुं ब्लाय कुवार ब्लाय कबां हिंके बुफांगो बथाय कबां थाइनाय बथाय कबां बाथाकनाय बनि बागै जों तिनि कायसा फुनुक लायनाय नायलायनाय पालखे अमायखे जुदि निनि बसकनि ब्लाय रासोपाय पाइखा हिंकले हरो साबोजनि फाय रासोरि फाय हाइटा ना आव हरो फायै मति हाइक्लाई रानाय मनो हाइके रावै 90% जराति राखा हिंका लला लायंखे तला निव आंगरो ब्लाय तिसे नारखा इको अरो किन्तु यंग बतै तिजाक अबनो सगी मारेना अब हावा तिचेसे ग तंका हिंकले अमो बतै बसाङै थांनाय बतै खुमपायनाय खाजाइन ताको अनबान बनि बागे आं बनो अरो तनो तिनि बनो सगी रिनाय हिंके बनो ब्लाय साने नि बागे फाइया खाजाइन ताको बनि ओ कचारनि बकंग आरो सि बतै तयो ब्लाय हावक लायका हिंके ताबो तो सिकुखुक तालनि जरा हिंका ना तामंनाय बतै खुमपायनाय बसाङै थांनाय फाइदि खाजाइन ताको सिनि सानानि कगंखा तिनि जुदि नों थाइचु फाङो सेप्टेम्बर तालो पाइथाक जरा जरावो नों काबांखा चाथाइरिया हिंके खाली बथाय कम मांनाय बथाय बांथाया माननाय मरक बिथिरि जाकताबो मरक बिथिरि पाइजाक चामानि नंमानि उक्लगोनो जों बिथिरि पाइखा हिंका निनि नगाना गिनि वो मानथगै दङ ताइ किछुरिना नायया नों गोबां रां बाय पाइना नायया खाजानि ताखौ नों साइपार मेट्रिन पाइदि साइपार मेट्रिन बायनो नों अबनो यंग न खारि मानो ओ कलै सारिया खातनि मानो ताइ गाना गिनि ताबो मानथगै दङ इमिडाक्टुरु प्रिट बबो मानथगै दङ ताइबो दङ थाइमक जाम राव हिनै दङ खाजानि ताखौ निनि नगाना गिनि वो मानथक माने बिथिनो न नंरिनानि स्वातियगदि फियाबा उ ब्लाय ओमहाय ब्लाय रक नं लाइसापना ताचारिदि मति हाय ब्लाय रक लाइसापना ताचारिदि चारै उइ तंगा हिंके खाली बुबार बायदे आमनाय फाइदि ताबोले बुफां कटरनि नायि नायलवान नायदि को बुफां कटर ब्लाय बाथाक पाइना जेंखा महायका निनि बुफांगो निनि थाइचुक फांगो ब्लाय कचकरि खलायि तरिमानो हिंके खालिले निनि थाइचुक बुबार कबांखा बारनाय मनों सेकां न सावै चंगै तंगै माने खाजानाय दकुक मसि कक थांनै जरा रगसों थाइचुक न साथैरिया थाइचुक न बिथिरिया बनि बागै जों बथाय माइया खाजानि ताखुक कक सालायना हिंकाय भिडिअ न फुल नायना नांनाय पाइथाक जरा नायना नांनाय किसा मिसा जों नों आं रोंलायमानि कक सुरलायना नांनाय आनो कक सुरमानि बिसिंतुय आं तिनि ओ भिडिअ ना हाय खलायनानि मा फाइफिका तामनि बागै नायदि आनि अर बलाय लाइसापन चाजा करै बसाव आनि थाइचुक बलाय बसक रासोपायरिका हरो दरक साबोजन रासोपायरिका फोन खलायो कमेन्ट खलायो हिंका आं भिडिअ खलाया तंगिमाया खाजानि ताखौ खरकसा खुरुकचो आनि भिडिअ न नायथक जायगा आङै कमेन्ट खलायो
कमेन्ट खालामनायनि जागा मांखा खालायदो खाजायनि थाखो फियाबा साननाय रगबो दङ थाइजौ ब्लाइ यं रासपाय रिका तामो तामो बिथिरि नायनि आं ननो सानाय माखा जरानि बिसिङो नों बिथिरि पायरिना नाय खाजायनि थाखो जरानि बिसिङो बिथिरिया हिंका नेने थाइजौ लों बा थाइजौ बुफां ताई काहामख्ला खालि थाइमाय आंनाय तामोने बागि थाइमाय आंनाय ओ बलाय रासपाय रिका हिंकले ताइविसा बलाय फाइफिनाय आजोबो ताइसा बसा अंगै कबां यं थाङे हायना हाय बलाय रासनाय हिंका नों थाइजौ फागंखा 5 month निसिमि 6 month जरा नांगो बलाय बुरा हिंके बो बथाय थायो बलाय बुराओ से थाइजौ बुबार बारो बथाय थायो बलाय कलयो थाइजौ बुबार बारिया बथाय थाइया हिंके नों बो बलाय रासजाखा हिंका हायना हाय दाति बलाय फायना दे बागै बो चाटियोगो बुफां वाफांनि तंमु थाइजौनि तंमु बो चाटियोगो हिंके नि थाइजौ बोफोर थाइसिनाय बोतस बाइया हिंपन 5 month 6 month ओमहाय भेराइटी रगनो बांकोगो थाइजौ बारनाने बागै जरा बसक बाथाकजाक जरा सानोबो हिंका आ जरा नों बनो चुबायरिना नांनाय नों चुबायरियाका निनि थाइजौले ताई बसक रासजाक एबा बलाय रासजाक हिंके बुबार फाइया बांथाया फायनाय बसक कतर कतर सि बुबार फाइया अंनाय बनि बागै नों चाटियोगै सामुंटाना नांनाय साइपारमेट्रिन इमिडाक्लोरपिड थाइमक्जाम मति हाय बिथिरक बेसी नांया 1 liter 2 ml खारिदि दखाना थाङो गोबां मा इनसेक्टिसाइड बिथि तंगो आं सामायसाथाय बिथि काहाम तंगो फियाबा नों बिथिरिनाने बागै आं नों बाय फोरोंलायो बिथिरिनाने बागैसो आं नों बाय फोरोंलाय खाजानाय दाखौ नों बिथि मोसमारिनाय बिथिरिया हिंके नों निनि थाइजौ खालि कबां थाइरिमेया थाइजौ तो ब्लायो सि मामि सङो बनि सालुक संस्लेस अंगो ब्लायो सि बनि जत फान खलायो हिंके नों बनि ब्लाय कसो कसो खलाय जाक हिंके बाहायके नों बनो बथाय थारिनाय खाजानाय ताखौ बनि बागै सानाय बेसी भिडिअ कल खलायग्लाक ब्लायो बिथिरिनानि जरा ताबो सेप्टेम्बर मासो जदि सेप्टेम्बर तालो निनि यं जदि ब्लाय रासपाय रिका हिंका ताइले निनि थाइजौ काहामका थाइमेया खाजानाय ताखौ बनि बागै ताखौ ननो कयनाय आं भिडिअ कल खलायका बेलायकानो खनाताय दिनि बिसिंगो निनि थाइजौ लोंनो बिथिरिनानि चाटियक जादि बिथिरिका हिंका खालि कबां थाइनाय ओ कगना नारगै आनि भिडिअ और मथां रिका हामबाय।